खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ जोंनि बड' कार्टन केएसबि चेनेलाव बरायनाय जाबाय। आरो नोंथांमोना जोंनि बड' कार्टन चेनेलखौ नायनो इन्टारेस्टिं मोनोब्ला लाइक एन्ड शेयार खालामना हो। लोगोसे आंबो बुंगोनब्रा, गोदान नटिफिकेसन नोंसोरनाव सहैनायनि थाखाय साबस्क्राइबबो खालामना हो आरो बेल बुटनखौबो थुनानै होदो। गोजोन्थों। ओइ, बिन'दनि नाम्बार हरदोब्रा। नों दाखालि फ्लिपकार्टआव अर्डार होदोंमोन ना माखोबा? बिन'द बिन'द आंनि फैसाया माबार हराबाथाय दिगदार दं। बिन'द आगै, लेखा फरायनाया जोब्बायबा फैदो ओंखाम जानोसै। बिन'द ओइ, मा बुंदों नों गथ'? मा बिन'द बेलाय? बिन'द आरे बेखायनोथ' बिन'द माने मा? बिन'द ओंखाम जानोसैबा फैदो होनना बुंदोंमोन आं। मानो बिन'द होनखो? बिन'द जाथ'वा बुंनो हाया नोङो। मा बिन'द? बिन'द फाग्लासो जाबाय नामाहाय बे गथ'आलाय? बिन'द बे गथ' बिन'द आरो बिन'दसो बुंबावदों बियो। बिन'द माथो मोनदोंलै बे गथ'आ? आं चिकेन बिरियानिसो जानो लुबैसोदों। बिन'द मा बुंदो? बिन'द माने मा? बिन'द माने जाहोनो बानाय नामा? बिन'दलै बिन'द मा गोदाव सोराव बिन'द बेलाय? बिन'द जाहोनो बादोंबा लिंहरनाङामोन, फैयामोन आङो, मिथिबाय? लासिं सिं खालामनो लिंहरदों आरो नों आंखौ। फिनाय जागोन नोङो आंखौ लिंहरबा लिंहरनानै जाहोयैया। थांसै नों बायसा सेपट मानसिजोंनो फैथारला माब्लाबाबो। बिन'द खायदाखौ बाहायनानै मोजां जादों माथो। बेटार फैसा गारनो गबाय। आंखौ मोजां मोनमारो ना मोनमारा नोङो? बिन'द मा बेलाय? बिन'द बुं सोर बे? गोदान नामा? बिन'द आइदै बिन'द आइलै सादों आइदै। जानला मानला बुंना लाना आंनि सिगाङाव। मा सां डेन्जाररा। ओइ, मा जेथिंबो बिन'द जासोदोंथाय? खोनासंनोनो हाला आङो। बैथिंजों लोगो हमनो थांबाबो बिन'द, कल हरबाबो बिन'द। आंबा खोनासंनो हायैनि होबाय बुना फैनाया। जाव नोंबो बुबाय। आंबो फंबायखौ बुबायब्रा, थिगसे खोनासंनो हाथारलामोन आंथ' बुनोनो रोङासै बिदिबा। हाबाब, नों बुनांगौबा दुनियायानो बेलथायगोन। दुख मानसि नोंबाथ' आरो जों बायसा दम गैया बेहा। ओमफ्राय आसलथे मा बुस्थुमार बे बिन'दा? जानो मा बुस्थुमारथाय? नोंसोर दाबो मोनथियाखै नामा? मोनथियाहाय। आं इउटुबाव सार्च खालामना नायदोंमोन, हु इज बिन'द होननानै नाय। दे खोन्थाद', नेटवर्क प्रब्लेम होगासिनो आंना। बे बिन'द होननाया मानसिसो। बिनि रियेल मुङा बिन'द थारु आरो बियो सासे इउटुबारमोन। बिनि इउटुब चेनेलनि मुङा बिन'द थारु। ओमफ्राय बे मा खालामोमोन? कमेन्ट हरनायफ्राव जेरावखि हरा मानो बिन'द, खालि बिन'दल' हरोमोन। गावनि चेनेलनि मुङा बिन'द थारु नालाय बेखाय बिन'दखौ हरोमोन आरो बे। माने एगजामपोल, आंनि चेनेलनि मुङा लावदुम। आं जेब्ला नोंनो कमेन्ट हरो अब्ला आङो लावदुम आरो सोरनोबा हरबाबो लावदुम बिदि आरोना। थिग बिब्दिनो बै बिन'द थारुआबो सोरनोबाफोर कमेन्ट हरबाला बिन'द बिब्दिल' हरोमोन आरोना बियो। गावनि चेनेलनि मुङाबो बिन'द आरो सोरनोबा कमेन्ट हरबाबो बिन'द लिरोमोन आरो बियो। गाजासोहाय। ओमफ्राय सासे इउटुबारा फानि कमेन्ट्सखौ लानानै भिडिअ खालामदोंमोन आरोना। बेवहायनो बे बिन'दनि कमेन्ट्सखौ थारैनो गाजामारमोन होननानै होदोंमोन आरो। बेनि उनावनो लासै भाइरेल जालांबाय। ओमफ्राय मानसिफोरा फान खालामनो थाखाय, गाजा खालामनो थाखाय जेरावबो भिडिअनि उनावनो बिन'द लिरग्रा जाबाय आरो। कमेन्टफोरावबो बिन'दानो बिन'द सोलिगासिनो। सोरबाथ' मानसिफ्रा मिन्थिया गारा होलाबायमोननो बिन'द जेरावबो बिन'द। गावनो मिन्थिया गारा होखालाबायमोननो कपि खालामनाया। आरो सिगां बे बिन'द थारु होननाय चेनेला मोनसेल'सोमोननो। नायदो, खैथा जेव बिन'द थारु नुगोनहाय नोङो। फानिथार माथो। औहाय, दासो मिन्थिबायहाय। थेंक इउ फर वाचिं।